दा जों बयबो मिथिगौ बिसायख'थियावहाय बादिनांनोब्ला अफिसियेल नियम खान्थि बा माखासे रुल मथे नमिनेसन साबमिट खालामनांगौ। दा जोङो नमिनेसनखौ इतिमধ্যे साबमिट खालामनानै फैबाय। बाखि दोलोनि जानानै देरहानांगौनि थाखाय जे मावनांगौ हाबाफारि दं बेखौ जोङो दलीय भाबै बा जोंनि दोलोनि गेजेराव रायज्लायलायनानै जोंहा जेरै गसाइगाव जिल्लानि सिङाव मोनबा ब्लक दं बिटिसिनि ओनसोलाव। बिटिसि ओनसोलनि बागैबो जोंहा आउटसाइडआव 35टा गामिनि मोनसे ब्लक दं। बे ब्लकनि आन्दारावहाय गोबांथार जोंहा प्राइमारिफोर दंबावो। गासिबो नेताफोरखौ लानानै जोङो बर्तमाननि जेनाखि जोंनि राजनितिक बे बिपिएफ दोलोनि बेवहाय गोहोम बा जे आबहावा बे गासैखौबो नोजोर बोनानै सावरायलायनायनि गेजेरजों प्रसारनि थाखाय जों आगायनो थांगासिनो दङ। दा साननैसो फरे नोंथांमोना मिथिगोन बेवहाय रायजो राजाया सोरखौहाय समर्थन खालामो बा सोरखौ देरहाहोब्ला मा रोखोम जागोन बा अबे दलनि नीति आदर्शफ्रा मा रोखोम। बुंनो थाङोब्ला बर्तमान सोलिबाय थानाय इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव बिटिसि सरकारा जे रोखोमनि खुंथायखौ आखायाव लादों, जुदिअबा रायजो सरकारखौ सालायनाय जोंनि बिजेपि दलजों बिथांमोनहा गोरोबनानै मावदों। बेवहाय जोंनि ओनसोलनि जेनाखि मावनांगौ हाबा, रायजो पर्यायनि जे हाबा मावनांगौ हाबाफारि बेफोरखौ गोरोबलायैखौ नुनानै बा जोंनि इउपिपिएलनि दैदेननायाव बिटिसि सरकारनि जेनाखि हाबाफारि बेखौ मुथै गोजोननाय मोनैखौ जों मोनदांनो हादों। बेनिखायनो जुदिअब्लाबो बिटिसियावहाय इउपिपिएल सरकारा बिजेपिजों लोब्बा लाखिनानै बहाय सालायदों, बे रोखोमै बिथांमोनहा बहाय इउपिपिएलनिबो बिजाथि होदों। दा बहाय रायजो राजाया निस्सय गावसिनि मोजां मोननाय रोखोमै गावसिनि गाज्रि मोननानै थानाय बा गोसोआवहाय गोजोननाय गैयैखौ एबार फैगोन जे जोंनि बिसायख'थियाव भट जानो थांगासिनो दङ बेनि गेजेरजों निस्सय फोरमायगोन। आरो बे रायजो राजानि जे गोसोनि खोथाखौ फोरमायनाय बे नैबे 2 तारिखआव नभेम्बरनि 2 तारिखआव जेब्ला जोंना काउन्टिंआ जागोन अब्ला रोखा ओंखारगोन। आरो बे सार गर्जन मुसाहारि कंग्रेसनि बिटिआरनि जे स्पक्सपार्सन नोंथाङा गसाइगाव एलएसियावहाय जेबो इस्यु एबा फेक्टर नङा होननानै बिथाङा बुंदों। बिथांमोना कंग्रेसआ ओरैनो देरहाखागोन होननानै। दा नोंथाङा बिनि सायाव मा बुङो? दा बिथाङा गावसिनि दोलोनि बागै राजनितिक भाबै कौशलगत निस्सय रावखौ बाहायगोन, खिन्थु जों मिथिगौ कंग्रेसआ दिनै बबे सारियाव दं। केन्द्रीय भाबै बा जोंनि भारतनि जेनाखि राजखान्थि बेवहाय नोंथांमोनहा नुबाय बा दिनैहाय ओजोंबाव जोंनि आसामाव बेखौ नोंथांमोनहा नुबाय बा जोंनि बे ओनसोलाव कंग्रेसआ बेसेबां गोहोम दं बा कंग्रेसआ आगोलनिफ्राय मा मावबोदोंमोन जों मिथिगौ। थांनाय समावहाय जेब्लानाखि आसाम रायजोखौ बिथांमोनहा सरकार दानानै दैदेनदोंमोन बा रायजोनि हाबा मावदोंमोन, बे समफ्राव जों नुदों जोंनि ओनसोलनिफ्राय थैनानै थांनाय बिथां मिथियास टुडु सारा देरहाबाय थादोंमोन। नाथाय दिनैहाय जोंनि बिपिएफ राजनितिक दलनि नीति आदर्शखौ नोंथांमोनहा नोजोर बोबा नुगोन जे नैबे जोंनि गसाइगाव ओनसोलाव खेबथाम नङा बिथाङा अबथिरा थैनानै थांदोंब्लाबो खेबब्रै देरहानो हादों। दा बे खेबब्रै देरहानो हानायनि जे आबहावा बे आबहावा ओरैनो नङा, जोंनि गोहोम बिपिएफ राजनितिक दोलोनि गोहोम, बिपिएफ राजनितिक दोलोनि जे नीति आदर्श बे गासैखौबो फोथायनाय लानानैनो जोंखौ देरहाबोबाय थादों। ओंखायनो बेवहाय गर्जन मुसाहारिमोन नामा बिथाङा? दा गर्जन मुसाहारि बिथाङा बुंनाया बुंदों बे बिथांमोननि बाथ्रा। गणतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै बा गणतन्त्रआव बयहाबो अधिकार दं हिसाबै बिथांमोना बुंगोन, जोंबो बुंदों। दा नंगुबै जे जोंनि रायजो राजानि जेनाखि अननाय बा रायजोखौ दैदेननो थाखाय जे आसा आकांक्षा बे फिथाइया निस्सय बिथांमोननि लुबैनाय बायदियै 2 तारिख नभेम्बराव जेब्ला काउन्टिं जागोन, जेब्ला सानजागोन अब्ला ओंखारहैगोन। आरो बे जे दा बेवहाय जोंनि बे गसाइगाव ओनसोला गोबांथार जाथि जनगोष्ठीजों थाफुंनाय। बेवहाय दिनै जों बर' दं, मुसलमान दं, आदिबासि दं, नेपालि दं, राजबंशी दं, मारवारि दं, बिहारि दं, गार' दं, राभा दं। बे गासैबो जनगोष्ठीखौ लानानै जोंनि बे ओनसोलाव जाहाथे मोजां मोनसे गोजोन थासारिखौ जों सोमजिहोनो हायो बा जों जेरैहाय सोमजिहोबोदों। आरो बेवहाय जिहेतु समावहाय जोंनि गेजेराव दावराव दावसिबो जाबोदों, बे दावराव दावसिनिफ्राय जानगाराव थानानै जों जाहाथे मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठी धोरोमखौहाय मख'वालासे गासिबो धोरोमनि मानसि, गासिबो जातिनि मानसि बयबो जाहाथे खौसेयै गावबागाव जातिनि सिनायथि, गावबागाव जातिनि मावनांगौ हाबा बा जे मोनथायफोर दं
बेफोर गासैखौबो जाहाथे माने नोजोर बोनानै जोङो जयैनो बेयाव माने आलो गोजोनै रायजो जानो हायो बा जों बेवहाय माखासे जौगाखांनायनि हाबाफोरनि गेजेराव सुख सान्थि नङाबा जिहेतु आगायनो हाया खामानि दामानि मावनो थाखाय बयबो सान्थि थानानै सुजुग मोनो बा बेवहाय गोरिब गुन्द्रा गासिबो शिक्षानि खेथ्रआव जौगाथायनि खेथ्रआव मदद होलायनानै जाहाथे जोङो आगायनो हायो बे बिथिंखौ आं बांसिन गोसो होगोन। UPPLआ नोंथांनि थाखाय फेक्टर जानो हागौ नामा? UPPLआ आंनि थाखाय बे रोखोमनि फेक्टर जागोन आं निस्सय साना खारन UPPLआ थांनाय समावबो BJPजों लोब्बा बा BJPजों लोगो जानानै बिथांमोना बेवहाय देरहासार जानो हायाखै आरो एबार जों गोजौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनो जिखुनु फोरमायदों जे दासिमाव सोंनायनि फिननो होनाय थांनायाव गोबां बाथ्रा थायो जेनेबा थांनाय समावहाय मित्रजोतनि बागै महाजुराव थानानै BPFआ गोबांथार जाथिनि बा मुसलमाननि भट मोननानै देरहादों होननानै बुंदोंमोन एबार EODIP दं EODIP थानायखाय भट दानजागोन गतिके जेनगोन बे खोथाखौ बुंनो नागिरदों नाथाय बेवहाय मोनसे नोजोर बोनांगौआ जाहैबाय मा जोंनि BPFनि जेनाखि बेवहाय प्रभाब बा जोंनि जे माने हाबा मावनायनि सायाव फोथायनायनि जे बिस्तार जानाय मोनसे आबहावा बे आबहावाखौ जोङो सम्पद होननानै लागोन लोगोसे दिनैहाय जोंना दोलोनि आफादगिरि बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि देबआ दिनैबो जोंखौहाय बुंथिलांदों जे रायलायनाया जागासिनो दङ दा डिक्लेरेसनखौ हयथ' बिथांमोना होगोन बा मोजां मोनसे परिबेस निस्सय फैगोन खामानि मावनो जोंनि दानि BJP दोलोजों मिलिनानै बा गोरोबनानै खामानि मावनो बिथाङा गाव जोंनि दलनिफ्राय साननायखौ फोरमायदों होनना बुंदों दा बिथांमोना डिक्लेयार होगोन बा माबा मोनसे इंगितखौ बिथांमोना परामर्श आखारै जोंनो होगोन दा थिग बे रोखोम थाङोब्ला बेवहाय UPPL जा बा EODIP जा बा कंग्रेस जा बे जोंनि थाखाय जेबो फेक्टर जानाय नङा। फैनानै थांनाय जिउमा महेन्द्रनाथ नार्जारि बिथांनि थाखाय माबा मोनसे हामलाय हरगोन नामा जायनि जायगायाव नोंथाङा दिनै गेलेनो चान्स मोनगोन? दा बिथांनि थैनाया आंखौहाय बेक्तिगत भाबैल' नङा सारा जोंनि जे BPF दोलोनि जायफोर मावफारियाफोर दं बिथांमोनखौ दुखु होनानै अबथिरा जिउ थांनायाव जों बयबो दुखु मोननायखौ फोरमायखादों आरो बे समाव बिथांनि जेनाखि आदर्श गासिबो जाति जनगोष्ठी बा गासिबो रायजो राजाजों बिथाङा जे गोरोबनाय मोनसे परिबेसखौ लाबोनो नाजाबोदोंमोन दा बे बिथांनि जेनाखि अबदान बे अबदाननि सायावबो आंहा नोजोर बोनाय थागोन बिथांनि खिबोनो खामानि मावफोबानाय हिसाबै बिथांनि माखासे सान्थौखौ नोजोर बोनानै आं जोंनि ओनसोलाव जाहाथे गोरोबलायनाय सुख सान्थि गासिबो जाथि जनगोष्ठी बा धोरोमारिफोरनि गेजेराव मोनसे गोजोन आबहावाखौ जाहाथे लाबोनो हायो बे नाजानायाबो आंनि थाखाय मोनसे आयदा जानानै थागोन। 29 नं सोनाब क'क्राझाराव नोंथांजों लोगोसे 28 नं LACआवहाय रुंसारि महेन्द्रनाथ सार बिथाङा मोजांथार भट लानानै देरहानो हादोंमोन दानो बे उफ्रा बिसायख'थियाव 28 नं गसाइगाव LACआव नोंथांमोननि देरहानाया माबायदि मोनसे BPF दोलोनिफ्राय सानखान्थि दं? जोंनि नैबे दानि उफ्रा बिसायख'थियाव BPF दोलोनि जाय बिजाथिखौ जोङो दिनैहाय बिथांखौ गावनि नमिनेशन पेपारखौ गथायहोबाय बे बिथाङा सासे बिराद पपुलार लिडार बे ओनसोलनि टाउन कमिटिनिबो बिथाङा चेयारमेनमोन आरो गासैबो दल संगठनफोरजों बिथाङा मोजां सोमोन्दो दं गासैबो जाति माहारि राव धोरोमनि मानसिफोरजोंबो बिथाङा मोजां सोमोन्दो दङ आरो लोगोसे BPF दोलोनि फारसे रायजो राजाफ्रा गोख्रोङै मोनसे बोजबनाय आरो अनसायनाया फैफिनदों। थांनाय 10 मासनि सिगां जे जालांनाय BTC बिसायख'थि बेवहाय रायजो राजाफ्रा UPPL दलनि माखासे गोदै गोथाव बिथांमोननि स्ल'गान होनायखौ जबान होनायखौ बिसास खालामदोंमोन आरो बे खेबाव खनसे BTCआव सोलायनाय सरकार लाबोनो होननानै बिथांमोनहा बे सोलायनायनि स्ल'गानजोंनो UPPL दलनि बिजाथिफोरखौ देरहाहोनानै BTCआव सरकार लाबोदोंमोन खिन्थु 10 मास सरकार सालायनायनि उनाव दा BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा नुबाय जे बिथांमोनहा खुगायाव जेरैबायदि माखासे जबान होदों खोथा होदों बेबायदि दिनैहाय 1%बो खामानि मावनो हायाखै रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय फारसे बिथांमोनहा नोजोर होआखै गाव गावनि पार्सेन्टेजनि थाखा बुथुमनाय बेवहायल' बिथांमोनहा बांसिन गोसो होदों दिनै BTCनि अफिसखौ बिथांमोनहा खाथेनानै दोनदों रायजो राजाफ्रा अफिसाव BTCआव हाबनो हाया बेवहाय खालि थिखादारफोरखौल' सोयो साधारन जोंनि गामि ओनसोलनिफ्राय थांनाय रायजो राजाफोरखौ बिथांमोनहा BTCनि सेक्रेटारियेटआव खामानि मावनो थाखाय रावखौबो हाबहोआ बावहाय होबथानानै दोनदों पुलिस लागायनानै खाथेनानै दोनदों आरो जायफोरखौ हाबहैयो खालि थिखादारखौल' हाबहैयो दिनैहाय बे BTCनि सेक्रेटारियेटआ रायजो राजाफोरनि अफिस
जनता भवन गुवाहाटीयावनो हाजार हाजार रायजो राजाफ्रा थांनानै खामानि मावबाय थानो हायो रायजोफोरनि गोबांथार खामानि मावनांगौ दङ रायजोफोरनि अफिसाव रायजोफ्रा जुदि क'क्राझाराव बिटिसि अफिसाव हाबनो मोनाबा बे अफिसाव रायजो राजाफ्रा दिनैहाय थानानै जायफ्रा गभर्नमेन्ट सालायदों बिसोरखौ नेवसिनाय रागा जोंनाय खुद्रिनाया स्वाभाबिक आरो थिखादारफोरखौल' सोनानै बे सिङाव मानि अंक खालामलायबाय थादों मा खालामलायखो मा आखि आगदा बिथांमोनहा मा खालामलायबाय थादों बेखौ रायजोफ्रा दिनै सन्देह जादों जे बे सरकारा सोरनि सरकार बे सरकारा थिखादारफोरनिल' सरकार ना रायजोफोरनिबो सरकार बेफोरखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनैहाय साननो गोनां जादों जे गमामायै बे सरकारा रायजोफोरनि सरकार नङा आइ आफा जनसाधारननि सरकार नङा माखासे थाखावला बे रोखोम बिजनेसमेन मिडिलमेनफोरनिसो सरकार आरो बेबायदि सरकारखौ जोंनो नाङा रायजो राजाफ्रा रायजोफोरनि सरकार रायजोनि थाखाय सिन्था खालामग्रा बेबायदि हानजा अर्थात बिपिएफ हानजाखौसो दिनैहाय सरकाराव लाबोफिननो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों इउपिपिएल दलखौ नागारनानै बिथांमोनखौ फेजेननो थाखाय बयबो साखाफारा जादों सार बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदोंमोन जे बिपिएफआ बिजेपिजों मित्रजोराव थांबाय दा बिजेपिनिफ्राय गोबां क्लियारभिजन खालामनायखौ मोन्दों जे बिपिएफआ बिजेपिजों जेबो एलायन्स गैया दा नोंथाङा बिनि सायाव बेसेबां रोखायै फोरमायथि होनो बिथांमोननि दिनैहाय बे बिजेपि हान्जानि दैदेनगिरिफोर बा माखासे जायफोर मन्त्रि हिसाबै दंफैयो बिथांमोनहा बे नैबे समसिमहालागै जेखिनि खोथाखौ बुंदों नोंथांमोनहा नायबाय था हयथ'बा कयेक दिननि गेजेराव बिथांमोननि रावा सोलायगोन नोंथांमोनहा बेखौ नोजोर होनानै ला जोङो आसामनि गिबि मन्त्रि मुख्य मन्त्रिजों जोंहा टाइट मोनसे सोमोन्दोआव दा फैबाय टाइट मोनसे आन्डारस्टेन्डिंआव जोंहा फैबाय आरो बिथांनि बिथोन मथे बिथांनि थिननाय लेखा खावलायनाय लेखानो जोङो बेवहाय बिसायख'थियाव खामानि मावनो थाखाय जोङो बेवहाय जोंनि बिजाथिखौ होबाय देरहाहोनांगौनि थाखाय खामानि मावगोन आरो बिथाङा जोंखौ आर'ज गाबदों जोंखौ खावलायदों जे गावसोरनि बिजाथिया दिनै भबानिपुराव दङ थिग बिदिनो थावरा मरियावनियाव दङ बेफोर बै माने बियाबफ्रावबो गावसोरनि बिजाथिखौ देरहासार होनो थाखाय बिपिएफनिफ्राय समर्थन होनानै एखेबारे खुला खुलियै खामानि मावनांगौ होननानै बिथांमोनहा हाग्रामा महिलारिखौ खावलायदों आंबो दंमोन रायलायनायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि मुख्यमन्त्रि बिथाङा जोंनि पक्षे जथेस्थ' सिम्पिथि दङ आरो बिथाङा जोंखौ लानानै खामानि मावनायनि बाथ्राखौ बुंदों बेखायनो बायह्रायाव दासान्दि जेखि सोर मा केसेट दामदों दामाखै बेखौ लानानै खर' सानांगौ गैया जोंहा जायनिफ्राय जेरोखोम आसास बा आन्डारस्टेन्डिंआव थानानै खामानि मावनांगौनि माखासे जबान दङ बे जबाना दा जोंजों दं बे आसिरबादा जोंजों दं बेखौ लानानै जोंहा दिनैहाय जेबो गोनो गोथो जानांगौ गैया जोंनि कर्मिफ्रा खुनु आख' फाख'आव साननो नाङा जे जोङो जेरैखि जाया बेवहाय देरहागोन आरो बयनिबो माने सहजोगजोंनो जों देरहागोन जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनि बयनिबो अनसायनायजों देरहागोन दल संगठननि हेफाजाबजों खामानि मावनायजों जाथि जनगोष्ठीनि खामानि मावनायजों जोङो देरहागोन बिटिसिआव सोलायनायनि नाम लानानै दिनै लुटपाटनि राजत्व खालामनायखौ होबथानायनि नामाव थगायनानै सासननि गाद्दिखौ सायख'नायनि नामाव बिटिसिखौ दिनैहाय माने हाग्रामा महिलारिया जेरैबायदि सोरजिदोंमोन जेरैबायदि सालायदोंमोन बे दिनैहाय थस नस जालांबाय बायफ्ले जिफ्ले जालांबाय बे जिनिसखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलजों रावबो गैला बेखौ नोंथांमोना नैबे इलेक्सनावनो नुनो मोनगोन